गर्जन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिशआव मोनसे बाथ्रा दं एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङाबो बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ कर्नाटकनि जितु इलेक्शननि रिजाल्ट बेयो जिहेतु कर्नाटकआव बिजेपिनि सासन गैखायामोन दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन बहुद पलिसि खालामनानै बहुद माबा खालामनानै मावगोन षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामनानै बिजेपिया सरकार दादोंमोन बेनिखायनो दा बिनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन आरो बेनिखायनो हयथ' बिजेपिखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोनो दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया टाइम सिटुएसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्सुवेलि ग्रासरुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जानानै दं बेखौ जों बुंस'नो हाया बेनिखायनो कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन बेनि खुनु गेरेन्टि गैया बेखौ समासो दिखायगोन नायनोसै समा माबायदि जायो कारण कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वर्कारफोरनि गेजेराव जों बेबायदि मोनसे एक्जिस्टिं गभर्नमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मावगोन बेबायदि बारहावाखौबो नुवाखै आरो कंग्रेस साइडनि जायफोर लिडारफोरनि जितु कारिश्मा देरहानायनि जितु मा किलिं इनस्टिंक्ट लिडार हिसाबै पार्टि हिसाबै बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कंग्रेसनि देरहासिगोन होननानै बे बेसेबां बास्तब जागोन बेखौ समाजो देखायगोन आइ कंग्रेसनि जे स्पक पार्सन बिथांखौ हा बन्द लानाय दलिल बायदिसो होननानै गर्जन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिशआव मोनसे बाथ्रा दं एम्प्टी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बि जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै खुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङाबो बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ